खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 26 आगस्ट 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय रासिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि, गोजोन जागोन, रंजा बाजा थानो हागोन, नखराव बयबो मोजां जागोन। वृष राशि, नाजानायनि गाहाम फिथाइखौ मोननो हागोन, थांखिया जाफुंसार जागोन, जिउआव दावगानो हागोन। मिथुन राशि, बायदि गाज्रि जाथाय जानो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनगोन, जेंना नुजाथिगोन। कर्कट राशि, गोजान जायगायाव दावबायनांनो हागौ, जाब्रबथायजों मोगा-मोगि जागोन, सांग्राङै सोलिनाया मोजां। सिंह राशि, बेसेन गोसा मुवा-बेसाद मोनगोन, गसाइखौ सिबियोब्ला साना गाहामैनो बारलांगोन। कन्या राशि, देहाया हरखाबै गाज्रि जागोन, रां-खावरि खहा जासोगोन, रां दाहार लानो गोनां जागोन। तुला राशि, फालांगियाव दावगानो हागोन, मोजां खामानि आखाइयाव फैगोन, दोहोन बांसिनगोन। वृश्चिक राशि, रांखान्थियाव गोग्लैसोगोन, जेंना सोमजिगोन, दुखु-दाहाजों साना बारलांगोन। धनु राशि, नखराव गाहाम रादाब फैगोन, बिब'नि हाबानि रादाय जाफुंगोन, रंजा-बाजाजों साना बारलांगोन। मकर राशि, मोजां खामानि मोनगोन, समाजाव मोजां मुं मोननो हागोन, बयनिफ्रायबो मान मोनगोन। कुम्भ राशि, गोनो गोथोजों साना बारलांगोन, रां खरसा जासोगोन, दुखु जानांनो हागौ। मीन राशि, जाब्रबथाय जानो हागौ, जेंना नुजाथिगोन, गाज्रि सान। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।